हेलो लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअसो जागोन लोगोफोर दायो आङो दं जाहैबाय गामिनि लुरवुपw दखानाव आरोखि ना दा जों गामिनि सानथालिफ्रा मा रोखोम बर'नि भाषाखौ गोरों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामलायनोसै नोंथांमोनाबो नायफालांदो ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन आरोखि ना दा सानथालिफोरा आरो ओरैबायदि बर'नि भाषाखौ रायलायो आं नोंथांमोननो एसे देखायलांबाय थानायसै नोंथांमोना नायफालांबानो जाबाय आरोखि इन्टारेस्टिं जागोन भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय आरोखि ओमफ्राय नोंथांमोनाबो सोलोंनानै ला आङो बिथांमोननि भाषाखौबो एसे एसे सोंनानैहाय नोंथांमोननो फोरोंनो नाजागोन ओंखाम ओंख्रि जानायनि थाखाय सोलोंनायखौ आरोखि ना होमब्ला नायलांफादो ओमफ्राय दखाना बेनो नै लोगोफोर बैयो जादों जाहैबाय गालामाल दखान ओमफ्राय नैबे जादों जाहैबाय साहा दखान आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैहाय दं जाहैबाय आसामाला लामाखौ मावनो थाफैनाय कम्पानि नैबे ओरै गासिबो बे न' गोजासे आरो बे कम्पानि आरोखि जिथुनाखि नैबे लामा बे लामाखौ मावनो थाफैनाय कम्पानि बेयावनो दं आरो ओमफ्राय आं एसे इन्टारभिउ लालाबायनोसै आरोखि ना ओमफ्राय दा नै दखानदारिया बेनो नै आदानाव आं सोंना लानोसै ओइ आदा ओमफ्राय बेखौ नों सावनायसै ने बेखौ सावनांगौ एवनांगौ ए माबायदिथो सावोखौलाय थावाव एवनोसै नोंहा थावाव औ ए ओमफ्राय नों फुदुंबाय एवनोसै खोथा निमखि आच्छा राला खांनोसै गोथाव जागोन दा इयो हाब मिलौलायखायो ओमफ्राय माथो होदों इयावलाय कालाजिरा कालाजिरा बे जानोदो मिलौलायनोसै ओमफ्राय बेखौ नों बबाव सोलोङा होनदों बेखौ खैला मैलाव सोलोंना फैदों ओमफ्राय दखाना लाब थायोना थाया आदा मोनजोबलालाय थायोलै मोनाला आद्राल' थायो मानसिफोरा होआ लानाया ओमफ्राय जायोबो दे मानसिफ्रा नै लोंफैयो आरोखि नै ओरैबायदि गोथाव सावखायो नालाय बेलाय नै लामानि बुहुद लोंलांखायो ओमफ्राय गामिनिबो ना कटफोरा एसे लाबनि बन्दु धुब्रि आच्छा नै धुब्रिनिफ्रायबो फैनानै लोंफैदों आरो ना नै सब धुब्रि धुब्रिनिफ्राय फैबावदों नै बिथांमोनाबो लोंदों नै केनेकुवा लागिसे साहथु ভাল লাগিছে আৰু এই বস্তুটা কেনেকুৱা এই যে খাওয়া বস্তুটা টেस्ट আছে না নাই বাহ ओमफ्राय नै बे आदानि हिन्जावा नैबे आरोखि ना बाजैया नै ओरैबायदि नागासिनो दङ नै दाउरलायखायो नै ओरैबायदि गोथाव ओमफ्राय बाजै नों बिदि नानायखौ मय सोलोङालै सोलोंबाय महाय गोदो सिख्लायाव नाफेरनो मोन्दों ना मोनाखैमोन सिख्लानिफ्राय सोलोंनायनि नंगौ बा दखान होनानै जानांगौ दा मानो सोलोङा गासैबो सिख्लानिफ्राय सोलोंनांगौ नुबाय दा लोगोफोर माबायदि गोरों जोंनि भाषाखौ डेन्जार ओमफ्राय नोंसिनि भाषाखौ नों रोंना रोंले रोङा आङो मानो नै गावसिनि भाषाखौसो रोंबावलानो नै नुला नायदो लोगोफोर ओमफ्राय आदा नों नोंसिनि सावथालि भाषाखौ रोंना रोङा आं गोरोंखालै एसे अरे कहना क्या चाहते हो इसेसो दावबाय गोबांखौ हानाय बावबाय औ ओमफ्राय जेनेबा आं बिदि एवदों होननायखौ बोरै होनो नों सावथालिनि माबा आखायदों आच्छा मा ओंख्रि जाखो होननाया बोरै होनो कमन बाथ्राखौनो फोरोंहरदो सेवटु जोंखिदा ओमफ्राय मालाबा नोंसिनाव आलासि जाहैनाय होननायालाय सेमेन दा ए ओमफ्राय नोंसोर गामियाव सिख्लाफोर गैया होननायालाय आपे टलारे खुरि गिदिर मेन आसेबां खुरि आच्छा अब्ला सोलोंना लाखादो लोगोफोर नोंसोर गामियाव सिख्लाफोर दंना गैया होननाया ओरै लामा दंना गैया होननाया बोरै होनो अंकाते दहर मेनासे बनुआ माने ओरै लामा दंना गैया होननाय जाबाय आच्छा सोलोंना लाखादो लोगोफोर मबेबा सानथालि फारायाव थाङा लामा आन्दायब्ला सोंनांगौ आरोखि दा बे बाजैखौ अबाव लोगो मोना गोसोथोआ होनलाय बालागारियाव ओमफ्राय नैबे साहा दखानदारिनि आदा माथालनि फंबाय जाहैबाय इयो आदा ड्राइभार मा खालामदोंरा थांखु न'आव गायखादों नामा लाब थायो दा दानाया मा फाननांगौ जाहैबाय ने औ ओमफ्राय नै गालामाल दखान होयो आरोखि बर'फ्रा दैखालै ओरैबायदि डेन्जारखा रायलायनायावहाय नायदो नै ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो आदा आलु ना बाथोन बिदर गैया दिनै
एकदमबारे गोथाव गोथावल' जाहोथारो नामा रायलाय बिहामजोफोरनोलाय बिहामजोआ ओरैबायदि मोजां मोजां मोनखादों बिथांहा सनानो ने बयनिफ्राय नुदों होनदोंमोनलाय औ खाग्राबारि ने उगुरि खाग्राबारि दे